खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी 14 नं चिरांदुवार ब्लगनि सिङाव EM रनजित बसुमतारिया गोदानै Pmgay मोननाय लुफुंजानो गोनां न'फोरखौ बेखेवनानै होदों। बावैसो प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनानि गेजेरजों सरकारि न' मोनगिरिफोरनि न' थांनानै BTR सरकारनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि बियाब एबा 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव सरकारि न' मोनगिरिफोरनि गोदानै लुफुंजानो गोनां न'खौ रिबन हानानै बेखेवना होनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दिनैनि सानाव गासै BTR ओनसोलावनो गोदानै Pmgay मोननाय मुलाम्फागिरिफोरनि न' थांनानै BTRनि EMफोरा प्रमद बर'नि बिथोन बायदि गोजा फिथा हानायनि गेजेरजों न' लुफुंनायनि खामानिखौ जागायनानै होदों। बेनि अनगायैबो गोदानै लुफुंजानो गोनां Pmgayनि न'खौ बेखेवनानै होनायजों लोगोसे न' मोनगिरि साफ्रोम सुबुंफोरनो आर'नाइ फालि गानहोनानै मान बावनायखौबो नुनो मोनो। एक्जेक्टलि आं फिगारखौ बुंनो हाया नाथाय सिडली ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि सिङाव 1287टा न' फैदों। बे 1287टा न'खौ जोङो दिनै फाउन्डेसन खालामदों। इन जेनेरेलि जोङो सेरेमनियेलि BTRआव मोनफ्रोमबो बियाबावनो बे खामानिखौ मावदों। गतिके आं BTR सरकारनिनो मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सासे सोद्रोमा जानानै आंनो 14 नं चिरांदुवार ब्लकआव दायित्व होनाय बायदियै जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोर आरो प्राइमारिनि आरो VCDCनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो दिनै जोंनि बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो VCDCआव सेरेमनियेलि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। जोङो जनमुखि मोनसे सरकार मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो न'खरखौ लानानैनो मोनफ्रोमबो भारतीय नागरिकखौ लानानैनो जों समाज मोनसे गुफुं समाज दानायनि थांखिजों जोङो थांनाय 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि जोङो सरकारखौ गायसनदोंमोन आरो बे हाबाफारिजोंनो बे थांखिजोंनो जोङो दिनै खामानिखौ मावगासिनो दङ। जोंनियाव माइ गाब जुजाय बिदि सानलायनाय गैया। साफ्रोमबो मानसिखौ आखायाव हमनानै दैखांना लाङोबासो नोंबो गुफुं मोनसे न'खर दानो हागोन। गतिके गुबुन न'खरखौबो लांफानाया जोंनि दायित्व। बे खामानिखौनो जोंनि सरकारा मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मावफुंबाय दङ। गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।